खुलुमनाय जासिबाय रायजोफोरनिसिम आंनि मोनसे गोदान सोरां लामा इउटुब चेनेलजों मोनसे आरो गोदान भिडिअ लाना फैबाय। आं बे बैसागु बोथोरखौ लानानै माखासे जोंनि समाजनि हाल-सालखौ लानानै माखासे दा गोबां जेंना जेंसिनि माखासे बेफोरखौ दा फोरमायनो सानबाय। जाखिनि दा आङो इमारजेन्सि भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय, नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला। आरो जोबोर गोख्रों जानो हमबोबाय दा लकडाउन गोदान होनाय जाबाय। दा लकडाउननि गोदान होनायनि गेजेराव मा प्रब्लेम दङ बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थानो नैबे भिडिअनि गेजेरजों लाना फैबाय। आरो नोंथांमोनाबो दिनै मिथिनो हासिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था। आं बेखौनो दा बुंनो सानदों, आंनि भिडिअ जायफोर गोदान फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय। आं बेखौनो खावलायो। सान्दुं गोसानि समाव नोंथांमोननो आं भिडिअ बानायना होनाय हिसाबै नोंथांमोना आङो जेब्लायबो सापर्ट होगोन बेखौ आं नोंथांमोननिसिम मोनसे आसा खालामो। दा नोंथांमोना मिथिनो नाजादो। आं बुंलांनो सानबाय, जोंनि बे भारत एबा इण्डियानि PM नरेन्द्र मदिया दहाय 10टासोआव फैदोंमोन। अल ससियेल मिडियायाव मोनसे बोसोन होना गालांबाय लकडाउननि बिखयै। दिनै माने लकडाउनखौ रोखायै होनाय जाबाय। 3 मेसिम बारायनाय जाबाय, माने लकडाउनखौ 3 थारिखनि मेसिम बारायना होनाय जाबाय। आरो बिनि गेजेराव मा प्रब्लेम दं नोंथांमोना नायलांबाय था, मिथिगोन। आरो जि जायगायाव डाक्टार एबा हस्पिटाल गैया बे जायगायाव बांसिन नोजोर बोनानै पुलिसफोरा डिउटि होगोन। माने जि जायगायाव माने दा बे गोदान लकडाउनाव माने जि जायगायाव माने हस्पिटाल गैया, डाक्टार गैया, बे जायगायाव जुदि सोरबाफोर कर'ना मोनबाय बायोबा बेखौ माने जि जायगायाव जायाखै बेयावसो बांसिन कारा एक्सन लानो नागिरदों दा। माने बै मोजां जायगानि मानसिफ्रा जेन जाया, माने बाहेरायाव ओंखारनाङाथों बे जायगायावसो बांसिन पुलिसफ्रा बांसिन कारा डिउटि खालामगोन होनना बुंदों। दा बे कारा डिउटिखौ माबे थारिखनिफ्राय खालामनाय जागोन नोंथांमोना आं खिन्थागासिनो। आरो दानि लकडाउना खारासिन जागोन, माने दानि लकडाउना माने बिराद खारा जागोन होनना बुंदों। आरो बेबायदि खारा डिउटिखौ खालामनो थांखि लाबाय 20 थारिखनि नैबे माबा एप्रिलनि 20 थारिखनिफ्राय लादों आरो नोगोद खारा डिउटि खालामगोन होनना बुंदों नैबे 20 थारिखनिफ्राय। माने दाखालि थांनाय लकडाउना जेनेका नर्मेलमोन बिनिख्रुइ हाइ खालामगोन जाहैदों दा लकडाउननि जेनेका डिउटि होनायफोरखौ आरोना। बाहेरायाव माने ओंखारलाबायनो होआ आरो फुरा कारा खालामगोन होनना बुंदों। आरो मानसिफ्रा बारायगासिनो दङ। आरो मानसिफ्रा बांसिन मानसियानो लकडाउननि माबाखौ बांसिन मानसियानो मानियाखै। मानिनांगौ आरो माखासे मानसि बहुद हमबाय बेफोरबायदि खोथा मानिनो थाखाय। दा बिनि सायाव आरो गोरासिन एक्सन लाबावनो नागिरदों। दा बांनायनि सायाव बांबाय। जोंनि भारतआवबो बांसिन पजिटिभ मोनगासिनो, नोंथांमोनाबो नायगासिनो मिथिगासिनो। आरो 3 नाम्बाराव जादों इण्डिया रेलवे गारिया एबा मानसि पेसेन्जारा 3 मेसिम खारनो मोना होननानै नरेन्द्र मदिया बुंदों आरोना। माने 3 मेसिम खारनो मोना होननानै नरेन्द्र मदिया रोखायैनो टुइटार होखाबाय। नोंथांमोना नुलांगासिनो जानांगौ। बेनोमोन आंनि नोंथांमोननो मिथिनो गोनां खौराङा। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आं बेखौनो बुंनानै एसेयावनो दोननाय जाबाय नोंथांमोननिसिम। गोजोन्थों।